and welcome back to the channel with another vlogs. So guys, saya kalam ang mazai kau dong foyes do serai no dong foy saya kalam nang tamu na. To nai guys nei, kini nang nei James ada ini. So guys, buat gue bang ni nau, mana nukul vlog lani no foy dar nang. Handsome tu na dong ayo. Wah, body ni nau. Deh. Karila nani conversation ni. Thank you so much. Karila bayi ni kandi ni sundirect kam ni bayi limur bayi ada thang na bayi se. Tapi macin thang na jaya video ko nalam thade guys, kuno guarantee ya macin thang na jaya. Dini nau logo mana mana board interest nang dar mana. So guys, dini video pura thamakan thang asin na. To ni kini nagan logo pura makas mandong kini nukul bro ni bike, kiang ni RS 200 gedan, kian truk dengan baik Kawasaki ongsi dong ini. 1000cc ini, naik jasa saltai, ini kita ngamin lagi per, naik nagan, naik lama thaman jabai video jobjas se, maza ya ubah thang naik ya, thaman na video jobjas naik lama jabai, to let's go guys. To guys, finally motor vlog hobi bai, naik nagan nukula deh, kian sam, expert lala nih, oh my god. Kapan ya? Deng bra, neng nado mama ni kare, ang na kare alam asli malu kare. To guys. थांबाय थानि बरियानो गासिबो सलायजाया आंना बाइकआ गुदुं जाजोबो एखेबारे दानो फेना एं होनलायनाय गाबगोन आंना लासै लासै सलायबाय थाबाथाय लामाखौ एसे सर्टकाट जाना थांनो नागिरदों जों ओंखायनो एसे बारिसिं जाफैदो आरो ना वाव माबायसा जायगायाव फैगौब्रा नै बरिया माथो एकदम भितर औवाबारि गोजा माथो जोंना बाइकआ मा दं नायनो हागोन नैखि दं एन्ट्र गंसे कावासाकि सुपार स्प्लेन्डार नैखि दङ नुकुलदानि एक्सपाल्ट मजा दैमामानि खारैनाथ' ट्रेन आलि मोनफैबाय आरो ना गाइस नै ट्रेन आलि मा जायगानि ट्रेन आलि गेस खालामगासिनो ट्रेन फैनो नागिरदों खोमा गोजा जोंदो गरेस्वर मोनफैबायलै जोङो गरेस्वर चेक खालामनो हागोन नै गरेस्वर पुलिस स्टेसन गरेस्वरनिफ्राय आंनि भिडिअखौ जायफोरा नायो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय जुदि गरेस्वरनिफ्राय सोरबाफोर नायोबा फ्रम गरेस्वर होननानै बरायसे कमेन्ट हरबानो जाबाय गरेस्वरनिल' नङा जायफोरा जि जायगानिफ्राय नायो जि डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो बरायसे साफा कमेन्ट हर आरोना बाखिफोरा उनाव थाबोजोब्बाय आंल'सो स्पिडआव फैदो बाखिफोरा लासै फैगासिनो उनाव लामायानो नै गाख्लाजोबलांबाय बापरे बाप देन्जार गाख्लाद लामाया दा फाइनालि मोनफैबाय आरो ना जायगायाव दिनै सानडेनि बरायसे एसे आफा बोराइ बाथौनि बोर लानो फैबाय जोङो नायनो हागोन नै हिरिम्बा बाथौसालियाव फैदो जोङो खनसे फैखांखाबाय खिन्थु गोबाङानो मिथियाखैमोन जानो हायो थ' नायनो हागोन नै जोंहा नकुलादाया थ' सिङाव हाबनि खनसे बिराद मोजां ना बिराद बिउटिफुल नै सिङाव नायनो हागोन सिङाव नोजारा ओइनो बाथौआ ओइ बाहेरजासो दं मन्दिरनि नोजाराखौ नायना ला खनसे बाहेरनिफ्राय नै बिराद समायना आरो ना मन्दिरा नै नायनो हागोन ओइ नायनो हागोन बरिया नै जा मोनसे फुख्रि दं नैला नै फुख्रियाव खासेव उनाव थायो गोबाङानो भिडिअ वाट्सआप स्टेटासफोराव नुबाय थायो जानांगौ नैबे मन्दिरखौ खिन्थु बहुदानो फैनो मोनाखै रियेलाव थिखालानिफोराथ' फैदो जानांगौ खिन्थु गोजाननिफोरा फैनो मोनाखै आरो ना नै औवाखौ नायनो हागोन गासिनो नैयाव गावबा गावनि गोसो थोनायनि नामखौ लिरजोबो बेयाव नैला पुरा जैता औवा दं सबबाबो लिरजोबो बेयाव गावबा गावनि गोसो थोनायनि नामखौ बेयाव लिरबाथाय माने हाबा जानो मोननो गोसो थोनायजों ओंखायनो लिरना गालाङो मानसिफोरा नै A+J नै 7up दखान बय इथ' नोंसो चेनेललै आंनि चेनेलनि नाम 7up थान्दा मोनसे लोंबाय बरियानो ओमफ्राय होबाय जोंनो प्रमोसन खालामबाय जों इखो थ' इनिफ्राय दा ओंखारलांसै थ' दाबसे जायगायाव थांबाव नायदो थ' माथा जायगायाव थांनाय जायो नोंथांमोना भिडिअखौ बास नायलांबानो जाबाय थ' लेट्स गो गाइस बेलेग एक्सट्रा जायगायाव बासलायलायनोसै ना मा बुङो दिनैथ' माने गिदिंथिंबाय थागोन आरोना मथा मथि हरनि 9टा 10टासोआव जोङो दिनै न' मोननाय खालामगोन अके थ' गाइस नायनो हागोन जोंना नकुलादा रिल्स लानायगासिनो हेभि वेलकाम थ' गाइस जोंना बिदिनो आरो ना जमा थाबाथाय रिल्स बानायनाय भिडिअ बानायनाय इनो लाइभ आरो जोंना मजा पुरा हिरिम्बा मन्दिरनिफ्राय ओंखारबाय जोङो बरियानो बाखिफोराथ' बिदि सारलाबाया खिन्थु आंल' बिदि सायो आरो ना जोंनि ग्रुपाव दा फैनाय ग्रुपाव आंल' बिदि गोजा सलायो दा बाइकखौ बिसोरो लासै फैगासिनो दं आंना आरो लासै सलायबाथाय गारिया पुरा गुदुं जाजोबो ओंखायनो आं एसे स्पिडआव फैग्रोयो सिगाङाव ओइ थाम्बा kita kenal nengke apa udah ya bro tak so guys ओंखारजोब्बाय आरो ना नै लोगोनाव एसे रेस्ट लाफैदोंमोन जोङो थान्दा लोंबाय बरियासे ओमफ्राय फ्रेश जानानै ओंखारफिनबाय जों दा
दसे गोबाव टाइम स्पेन्ड खालामबाय इयाव मथा मथि आधा घन्टासो जाफ्रामबायानो खोमा दे 30 मिनिट्स जाफ्रामबाय थ' ओंखारबाय दाइनिफ्राय बरासे होलांफिनलायनोसै ओइ मारै नांदो लामाया ओरैबायदि गाज्रि बाखि बोथोरा ओरैबायदि मजा जादों माने हिट जादों आरोना भिउसफोरा नायनो हागोन पुरा मजा नुदों भिउखौ एकदम सेक्सि मजा फाला फालि मजा नुदों नुकुल दानियाथ' टेनसन गैया मालाय अफरोड सलायखाग्रा आंनासो बिराद प्रब्लेम हा डेन्जार जोङो लामाया बिराद गाज्रिमोन आरोना थ' फै बरायानो नायनो हागोन जोहोलावफुरि पार्क मोनफैबाय जा थ' लोगोफोरा हाबहैबाय सिङाव खिन्थु जों हाबथ'ला जों फैखाबाय थायो ओंखायनो जों हाबहैथ'ला थ' नैलाखि गोबां ब्रमन दङ नै नायनो हागोन बरिया ना वाट्सएपआव कन्टेक्ट खालामनानै दिनैसो लोगो मोनबाय आरो मोजांमोन दिनै ब्रमन दङ मोजां ना ब्र मोजां ना दे मोजां ना दे मोजां दे मोजां ना दे अर्डिनारि सारादि रा गिदा तो फाइनली गाइस व्यू को चेक खालाम व्यू को ओ माय गॉड पूरा हेवी नुदों आरोना भिउसखौ मोना नायदो ओ माय गॉड बरिया नुदों भिउखौ नैबे आइलेन्ड आरोना तो आइलेन्डआव दसे हाबलांनि जोङो बाखि लोगोफोरा उनाव फैगासिनो ओमफ्राय आं एसे स्पिडआव फैबाय स्पिडआव फैनानै मोनफैग्रोबाय आङो बिराद मानसि जादों माथो दिनै फार्स्ट टाइम हाबदों नैबेयाव फार्स्ट टाइम माने मोनाबिलियाव फार्स्ट टाइम हाबदों आरोना नैबेयाव आङो पुरा मजा मानसि जादों मा खालामनो आरो ओरैनो थाखासो गिदिंसै आरो नकुल दाइनो लाइन मारिदो गिदिं गिदिं पुरा मोनाबाय आरोना दिनै नकुल ब्र'आ सन्जुरिखौ लोगो हमना होननानै नैयाव हाबफैदो आइलेन्डआव थ' लोगो हमगासिनो थ' जों आगबारायगोनसै नैखि लोगोफोरानो फट' लागासिनो थ' पुरा मोनाबाय दिनै पुरा इन्टारेस्ट खालामबाय मजा खालामबाय गामिनि लोगोफोरजों थ' दिनै भिडिअ गेयावनो फोजोबसै आरोना थ' भिडिअखौ मोजां मोनोबा बरासे लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोनांबा साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना बरासे मोजां भिडिअ नायनो थाखाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरोना गाइस थ' बाय बाय गाइस